जौआमोन हाला हायो खानो खोन्थाखौ आयु जि साइज खामोनलाय माबायदि थायो नै हा नांखाबाय नैबे हा नांलायबाय थाया सानदोंना नै नायद' थाया नङो मानसिफ्रा नै आं खानोसै बेखौहाय नै एफा ओरैबो दंबावखायो नै आब' ओरै गिदिंनानै फैलाय नै नैबे हा नांबाय नै एबार खाबाथाय सिरिंसिगोन ना दा बिबार नै लाखिबायना हा नांलायनाय दङ नै हा नांनानै बिदिनो थायो बे थाथ'थोंसै खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान ब्लगाव ओमफ्राय जायफ्रा मोजां मोनो नायदो ओमफ्राय आं अब्ला भिडिअखौ बेयावनो जागायनोसै दिनै नै जोङो फिथाइ खादों फिथाइ खानायजों लोगोसे ब्लगबो बानायबाय बेखायनो जाय मोजां मोनो नायबानो जाबाय ओमफ्राय मोनसे खोथा जायफ्रा दासिमबो फुलिखौहाय लांनो गोसो जोंनाव कन्टेक्ट खालामबानो मोनगोन चिरां डिस्ट्रिक्ट काजलगाव आन्दायोना बिराद कुइसन सोंहरनाय जायो मा जायगा होननानै जोंना काजलगाव चिरां डिस्ट्रिक्ट अभारब्रिजनि खोलाजों स्टेट बेंकनि सोनाब आरो बे खाथियावनो ओमफ्राय नै फिथाइ खादों ओरै गासिबो खाजोबदों देखायबाव ओरैबो फिथाइ खागासिनो ओमफ्राय नै बिबो मोनबायानो उल्था साथारफै ओरै नै जायफ्रा फुलि नांगौ जोंनाव थाबैनो कन्टेक्ट खालामहर जों खालामगासिनोखा ओमफ्राय आं फिथाइखौ एसे खानानै देखायनोसै दोननोसै बांद्राय खाला बिराद मोननानै दंना फुनायखौ खाग्रोनोसै आरो गोबावसैमोन जोङो ब्लग बानायैया ओंखायनो जोङो जयैनो दिनै बानायनोसै होननानै अखाबो हादोंना ओंखायनो बानायनो मोनाखैमोन आरो बैयावहाय देखायदो बैयाव फिथाइया देखायबायानो नै जों खानानै लाखाबाय नै आब'मोन खादों एसे गाहाय बिराद मोजां मोननानै दङ नै गोजा कालाराबो नै अरेन्ज जाखायो एसे खाथियाव फैयो अरेन्ज कालार जायो नै गोजाया बिराद मोजां जायफ्रा फुलि नांगौ गायनो गोसो थाबैनो कन्टेक्ट खालामहर जोंनाव मोनगोन नै बिराद मोजां कालारफुल जाखायो जालायगासिनो दं बिथांनि भिडिअखौ थांना नायहैनो हागोन नायबानो जाबाय लोगोफोर बास्केट मोनसेया दोनहैबाय नामा ओमफ्राय शेयार खालामनानै होबानो जाबाय दे देखायबावनोसै नै कबि दालाय एसे हमना होदो आनकाट भिडिअ दे आं दाना नोंथांमोना स्किप थुयै नायलांबानो जाबाय बिफांनिमोन आरो बियो बिराद थायखादोंमोन जा मोजां जाखाबाय जा मोजांखा नै बावहाय ओमफ्राय एसे माबाना देखायनो दे जानायनि भिडिअ नालाय ओरै जोङो ब्लग बानायदोंना आलदा आलदा खोनालायो नालाय बेखायनो स्रां नुदों दायो जानायनि भिडिअ बानायनोसै नै ब्लगलायनो देखायनो आं जानायनि देखायनो थिनोना आङो बिराद मोजांखा बिबारा सिरिबाय माथो गोलैबायसोहाय बेखौ माबाला बेखौ जानाय नायनोसै नुदों दा खाथिद्राय जाबाय आंथ' जाबाय थाखायो आंबो जानो गोदैखा अखा हाबाय नालाय एसे खैसि मोनदों आरो अखा हाबबायना बिराद अखा हादों बेफोरखौ ओमफ्राय दाबायदि टाइमावनो गायोब्ला बिफांफ्रा बिराद मोजां जायो नोंथांमोना गायबानो जाबाय मार्चनिफ्राय सेप्तेम्बरसिम गायो दैज्लां बायनानैबो गायनो हागोन जायफ्रा दा सोलाबा ओमफ्राय जोङो अनलाइन डिलिभारिबो होयो अनलाइन माने जोङो न'आवबो हैयो आरो जायफ्रा फैनो सोलाबा नोंथांमोना कन्टेक्ट खालामहर जोङो हैगोन डाइरेक्टलि बेखिनियानो लोगोफोर ओमफ्राय नै जोङो फिथाइ खादों बेखौबो आं देखायखागोन नोंथांमोना नायबानो जाबाय हलमुरि खालामजोब्बाय बेखौ नायग्रायाखौ माबायदि जाखो नै माबायदि थायदों नै नायद' बिदिनो गायनानै ला नोंथांमोनाबो गायनानै लानानै नै बोसोरावहाय खननै खनथाम बिदिनो खानानै जोङो फैसा खामायनो हायो आरजिनो हायो जोङो ओरै न'आव थानानैनो जोङो फैसा खामायगासिनो दङ जोङो जे हाउसवाइफ न'खरखौबो सामलायगासिनो दङ बेजों लोगोसे जों न'आवनो नार्सारिखौ जों खुलिदों नार्सारिखौ जों सामलायगासिनो दङ आरो बेजों लोगोसे जों बिफांखौबो जोङो नायगासिनो दं बारि बागान जोङो फिथाइखौ जोङो नै खायै बिदिनो जों फैसा खामायनो हायो
नोंथांमोनाबो गायना ला जायफ्रा हाउसवाइफ हा दङ गय बागान दं गायनानै लाबानो जाबाय नै जा मोजां बिदिनो खानो मोनो दे गिदिर-गिदिरथार मबाइलाव फिसा नुयो औ मबाइलाव फिसा नुयो ओमफ्राय जायफ्रा नायफैनो गोसो नायफैबानो जाबाय जों जानायनोबो होखायो माने मोनजाफेराखैना मोनलाबाया नालाय जानायनोबो हागोन आरो गंगै नांगौ हा बै लाबाय गिदिर खानाय बावनो बिबार बावनो फिसा हानानै फिसा गेदेर खालामो नै नैबे ओरैना नै फिसा फिथाइ लावनायखौ हाना होनांगौ नै बेबायदियावहाय गुदियावहाय साफा दोननांगौ दे नैबे गाहायाव माने बिनिफ्राय गाहायनिफ्रायनो बिबार लायोना बेखाय बे जायगाखौ एसे साफा दोननांगौ जोंबो साफा खालामबाय थायो ओमफ्राय अखाजों दसेनो बेखौ खादो गिदिर-गिदिरथार मबाइलाव फिसासिन नुयो थाथ'थोंसै नामा थाथ'थोंसै गोमोनखौ खानोसै एसे नांबावगौ बाख्रियाथ' थिखोनो हायाहाय दोनसै गेजेराव दोनथ'दो दे थायो बैखौ जा थुप दंलाय बे जा गिदिर खानो खय मिनिट जाखो आब' आंना 9:10 जानोसै दोनसै र' दोनना ओरै फै आं ओरै मोनसे भिडिअ बिदिनो बानायदों नोङो नै आब' ओरै नोङो ओरै फैदो ओरैनो बांसिनानो खानाय जाखाबाय नालाय ओमफ्राय बारा गैला दोनबाय हनै आं मोनहाला नै खायफा खादों खायफा भिडिअ बानायगासिनो नै जोंना बागानाव देलायनानै फैदों जोङो नै देलायनानै हो होननानै बुङोना ओंखायनो जों देलायबाय बिजनेस खालामनायजों लोगोसे जोङो जोंनि गामिनि मोजां लाजाया नङा बैयावब्रा बेयाव मोजांखौल' आखौबा थिखोनो नागिरबाय नै थिखोनो नागिरबाय खादाखौ नुवासै जिरायनांसिगोनसो ओइ थासार बुरजा आरो दंबावोसो नै खानानै नायलाय बेसेबा गिदिर नै माबायदि हेल्प खालामदों जोंनि मावनाया जोंनि गथ'आ बिजनेस खालामनाया माबायदि हेल्प होदों खोन्थाना होदो एसे माबायदि नोंसिनि न'खरफोरा माबायदि हेल्प होदों फिसाइफोरखौ माबायदि हेल्प होदों जोंनानै सासेया आबादारि खिन्थाहरदो एसे एकदमबारे फिथाइ लानानै खोन्थादो दे फिथाइया नैबे फिसासो जाबावदों एबारनिया गिदिरसिन जाबावगोनसो बैयाव फांसे बिफां दङ बिराद गिदिर जानाय ओमफ्राय दा बे फिथाइखौहाय खानानै सुनानै नोंथांमोननो देखायगोन जोङो मोनबाथाय दैज्लांनिया गिदिरसिन जायो नै बेबो गिदिरखा आरो थाइथामजों सेरसे बारगोन आरो थाइथामजों अखानि थाखायनो खानो मोनाखै जोङो बेयो मेसेंनिमोन जाहैबाय नालाय दानि बिबार बारनाया गिदिरसिन जागोन न'निनो लांफै जोंनाव फुलिया एभेलेबेल दङ बिथांमोननि ब्लगखौबो नायनो हागोन बेना रैसुमै नार्जारि इउटुब चेनेल ओमफ्राय बेना लिया बसुमतारि इउटुब चेनेल जों साथाम बिजावजालि थांनानै नायहैबानो जाबाय
आब'आ खागासिनो गोलोमजोब्बायलै अखा हानानै खानो मोनाखैमोन ना जोङो नै दिनै खादों औ एसे देखायनोसै गोजौआव मोनहाला मोनहायो खानो खान्थाखौ आयु मोनाखै जि साइज खामोनलै बे बिफाङा मोनजोब्बाय ने बुरजा दंमोन स्टेनसो लाबोनांसिगोन हा औलै बे स्टेना स्टेना गोजौआवसो दं बियो बेखौसो मोनामोन आयु आरे गलमरिसाबो लावबाय माथो हा नांलायनायानो थाया होनना बुङो नुवाखै माबायदि थायो नै हा नांखाबाय नैबे हान्थु खरायलायबाय हा नांलायबाय थाया सानदोंना नै नायद' थाया नङो मानसिफ्रा नै आं खानोसै बेखौहाय नै एफा ओरैबो दंबावखायो नै आब' ओरै गिदिंनानै फैलाय नै नैबे हा नांबाय नै एबार खाबाथाय सिरिंसिगोन ना दा बिबार नै लाफिनबायना हा नांलायनाय दङ नै हा नां बिदिनो थायो बे थाथ'थोंसै बेगरा बेबायदिनो बागानाव बिराद खाबाय दिनैहाय मानसिफ्रानो दंजोबोमोन ना नै बेथ' साफा मोनजोब्बाय नै बेथ' अयथासार मोननानै दङ बिराद थायो 12 मासिया नालाय ओमफ्राय जायफ्रा गायनो गोसो थाबैनो कन्टेक्ट खालामहर जोंनाव मोनगोन जायफ्रा थाख'नोनो हाला बेखौ नुबाय थायोमोन ना ओमफ्राय नैबे मोनबाय आरो जा मोननानै दंखायो खानानैसो देखायबावनोसै आङो ओमफ्राय बैयो हा खोब्बाय नै हा खोबनानै दङ सोलाबाखैना अखा हानायखायनो ओंखायनो नै मोनफुलाबायनानै दंजोबथारो ओमफ्राय मोनसे खोथा बिफांफोरखौ माबायदि केरिं खालामनांगौ जोङो बेखौ लाबोबाय थाखायो नोंथांमोना मिथिखायो ओमफ्राय जायफ्रा फुलि गायदों कमेन्ट खालामहरो ना मा एम्फौनि मुलिखौ माखौ बाहायो होननानै प्रफेक्सखौ बाहायबानो जाबाय बेनो बेस्ट जोङो बेखौनो बाहायो बिलाइफोरखौ एम्फौआ जानो नागिरो ना बेखौ बाहायबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय मार्केटनि बिसय सोङो मार्केटआ माबायदि प्रब्लेम नामा होननानै मार्केटनि प्रब्लेम गैया कन्टेक्ट खालामबानो नोंथांमोना मोनगोन सिन्था खालामनो नाङा माने बेखौहाय जोंनाव दा एसे खम नालाय प्रडाक्टआ बेखायनो जों एभेलेबेल नुनो मोना बेखौहाय जोङो गय बायदिनो फानहरनो हायो गयखौ जेरै जोङो कन्टेक्ट खालामनानै न'आवनो खानानै लाङो बेबादिनो आरो लोगोफोर नोंथांमोना सिन्था खालामनो नाङा मार्केटनि जेबो प्रब्लेम गैया ओमफ्राय जोंना बिफाङा मेचुर जाखानाय बिफां गोरलैनि बेगरा जाया होननानै बुङोना जोंना जाखानाय आरो बियो नोंथांमोना कनफिउस जानो नाङा ओमफ्राय आं एसे देरनायखौबो देखायनोसै हनै गोजौआव बिराद मोजां देरनानै दङ दायो गोमोनबो जादों नै देरहांबायबो नै देरफिनबायबो नै लोगोफोर देरहैबाय दानि देरनायखौ जोङो सेप्तेम्बराव मोनहैगोन बिदिनो माखासे बारो माखासे मोनो बेबायदिनो जोबनो थाङा आरो 12 मासिया नालाय बे बिफाङा ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर जायफ्रा गायनो गोसो बागान खालामनो गोसो बेखौ आन्दायोना मा जायगायाव गायबा साबसिन जायो होननानै जिखुनु हायावनो मोजां जायो बागान एरिया खिन्थु बेनो एसे सायख्लुम नांगौ आरो सायख्लुम मोनोब्ला थाजासिन थायो माने बियो बागान एरियायाव गायग्रा बिफां नालाय नोंथांमोना बागान एरियाफ्राव गायबानो जाबाय जिखुनु हायावनो जाखायो माबा गोनो गोथो जानो नाङा ओमफ्राय बेखिनियानो लोगोफोर जोब्बायानो नै बागानाव बेरायगासिनो जोङो जाय जेरै हायो ब्लग बानायगासिनो टाइम मोननायावनो अखा हागाबाय नालाय ओंखायनो जोङो टाइम मोननायावनो ब्लग बानायबाय आरो लोगोफोर नै गोलोमनानै अबस्था गैला गरमा माथो ब्लाउसआ एखे पिंक गानखो पिंकसो जाबावबाय जोंना भिडिअ'आ गोलाव जायो अब्ला आं भिडिअ'खौ बेयावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर ओमफ्राय जायफ्रा मोजां मोनो कमेन्ट खालामहर शेयार खालाम ओमफ्राय जाहाथे गुबुनफ्राबो नुहैयो बेखिनियानो लोगोफोर आं अब्ला भिडिअ'खौ बेयावनो दोनथ'नो सानबाय बाय बाय